खुलुमबाय दिनै 1 मे 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि अननायाव फोथाय खेबस' जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। वृष राशि फालांगियाव गोजौ गाहाय जागोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मिथुन राशि रांखान्थियारि थासारिया नर्माल थागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि फालांगियाव मुलाम्फा जानायनि सम्भावना दं। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। सिंह राशि समाजाव मान आरो मान सन्माना बांगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कन्या राशि खामानि मावनायाव मानसिफोरनि प्रमसन जानायनि सम्भावना दं। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। तुला राशि रांनि बेलायाव थासारिया साबसिन जागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। वृश्चिक राशि साख्रि गोनां सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। धनु राशि नोंथाङा फालांगिनि थाखाय जिंगासिनांगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। मकर राशि फालांगिनि बिथिङाव मुलाम्फा मोनगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। कुम्भ राशि सावस्रिनि थाखाय मुलाम्फा जागोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। मीन राशि आसा खालामनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा जागोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै गोजोन्थों।